जों देलवाई रिजन वाईबिएराव लाइनेमा 10 तारिखआव रामभद्र जरिहामपाराव चिनि ब्रु ब्रै मांगनुई जमातिया खुगची 10 जन बाइखे रेप खेमनि तैये तिनियो जों देलवाई रिजन वाईबिए यंब्रु एसोसिएशन राव तिनियो आबोनि तैये तिनि जों प्रतिबाद खेवो जों आबोनो गथेया मौमी हासिके जे जाति जे दफा जों जातिनि बिरुद्धियाव जों थांया मौमी हासिके जे कोनो जाति जे कोनो दफा जे ब्रौ हामिया खेये रेप खे तंनाय आबोनो जों नायो बिनि जे उपयुक्तनि शास्ति त्रे जों फांसी अर्डार जों बो देलवाई रिजननि उंगे जों फांसी अर्डार जों सायो बोनो जों डिमान्ड खेवो आरोमी जे रामभद्र जरिहामपारार जे चिनि ब्रु ब्रै मांगनुई तिनि चिनि ताकु जमातियान उनसंफंथो अर्थात जे कोनो जाति दे बर्मा रियां ब्रु जे कोनो जातिनि उनसं जों जत जातिनि बिरुद्धि जों गौसाया जे जाति जे दफा आबो ब्रु जे हामजा सामुं तांनाय बिनि बिरुद्धि तावो जों खेवो जे कोनो दफा जे सामुं हामजा तांनाय जे ब्रु हामजा सामुं तांनाय बोनो जों उपयुक्त शास्तिनि बान्दावो जों सायो जे उपयुक्त शास्ति जों जे बो ब्रै बसि सौयाबाय बसि कायाखे उंतने मान साकाव जो अन्याय अपराध न जे सामुं तांगे तंनाय बिनि साकाव जों फांसी अर्डार जों देलवाई रिजन हइते खेनि अंथो ये जों सावो ममिसेगा आगामियो जदि बोदिं तो हासिके जातिवो त्रे दफावो चिंतिं हामया मा फायनाय जाति बाय जाति सूत्रनाय दफावो सूत्र उनाय दफावो बिरुद्धि दा बाचानाय जों सारा त्रिपुरावो दिनियो जों जत जों थांहाके तंनाय म जागावो बोदिंखे जदियो जातिनि साकावो दिनि अत्याचार दिनि नायथावयामा रेप विभिन्न हामयामा जदि सामुं तांगे तो हासिके जों बो गथेया आरंबो दिनि जों बो वाईबिनि उंगे दिनि देलवाई रिजननि उंगे देलवाई रिजन कमिटिनि उंगे जों बरनो बे थाखे जों गथेया अर्थात जों जाया आगामी जेहेतु बोदिंखे तांथो जेता चिनि बो रामभद्र जरिहामपारा दनुराम रियांनि मुसायो त्रेकेहा धनंजय रियांनि मुसायो ब्राउनी जे बयस्काया जे ब्राउनी बसि सौया ब्राउनी जे अपराध ब्राउनो अन्याय अपराध खेये हरनि 12टा 12:30 राबाद बागान जेता ब्राउनो तुइनांगे ब्राउनो बुहा ब्राउनो तत्रासे हा ब्राउनो थाप्रारे हा ब्राउनो अन्याय अपराध खे हा जदि चिनि इच्छा जदि तंया हासिके चिनि कौनो जदि लाई हासिके ननि प्राइन फैनाय ननि प्राइन नष्ट खेनाय नर उमथै हैनाय पर्यन्त ब्राउनो स्पीच खेमबाय किया ब्राउ बाध्यता तिनि मुलगव ब्राउनी कौनो मालाहा तिनि ब्राउनी प्राइन रक्षानि बापान्दाव ब्राउनी जीवन रक्षानि बापान्दाव जे ब्राउनो रेप खेनाय जे चिनि जमातिया ताकु मुसंनि जेता ब्राउ हामया सामुं तांनाय जों जत जमातियानो जों साया जे सामुं हामया तांनायनि साकाव जों बनो उपयुक्त शास्ति प्लस आबन लगेव जों ब्राउनो फांसी अर्डार तिनि देलवाई रिजन उंगे जों बनो साख्लायो आरोमी तिनि बा जों जरा साये बरनो कौपारिहा तिनि बर फाये सफायनाय तिनि देलवाई रिजन तिनि सेक्रेटारि फाये सफायनाय तिनि ब्रैदं थमा प्रत्येकटा तिनि इउनिटनि तिनि प्रेसिडेंट दङ तिनि सेक्रेटारि दङ जत जों बर तंगे तिनि जत सारा त्रिपुरा नाय तंनाय बाय तिनि जत बो नायसाव तनाय बो कुपर्न जों बनो जों सिरियो बोदिंखे आगामी जेहेतु जों तांथौ तिनि जाति तिनि पानजि तिनि दफाव बोदिं हासिके तिनि जातिबो जों नष्ट उंनाय दफाव नष्ट उंनाय दफाव जों खालायमायावनाय आरो जों गाहामखे जों तन पान्दाव जों नायो आज सानो बरनो कौ पारिहा।